दिनै मोनसे गोथार सान आरो दिनै कनकेश्वर नार्जारी जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादखौ दानाय जादोंमोन बे क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बै समाव बानेश्वर बसुमतारिया गायसनगिरि आफादगिरिमोन। दिनै जोंनि गेजेराव सानैबो गैलिया बिथांमोना सोरगोआरि जाबाय आरो दिनै बे 2 जानुवारि साना बिथांनि कनकेश्वर नार्जारीनि जिहेतु जोनोम सान जों बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादजों जयै बिथांनि जोनोम सान बे कालाय गेजेर फरायसालिनि फोथाराव रामफलबिल दख'रानि सिङाव खुंनाय जादों। कनकेश्वर नार्जारीया खेबनि थाखाय जेला बिबान लादोंमोन बे समाव बर' हारिनि थासारिया मोजां नङामोन। जि अधिकार थांना थानायनि थाखाय संबिधाननि जिफोर मोनथायखौ जोङो लानानै थांना थानांगौ बियो जोबोद मिरु जिरुमोन आरो जोंखौ जेथिंबो सोबख'नाय गादबनाय मुगैनाय नासयनाय आरो जोंनि लेखा फरायनायनि रांखान्थि जौगानाय गासैबो बिथिङाव माने जोङो राव थुनलाइ बे गुबुन दाबसेनि जायगा माने बे कमिउनिकेशन आरो यूनिटीनि बेयाव आंखाल दङमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि समाव दाजाबाय बिनिफ्राय माहारिनि थांना थानायनि थाखाय सोमावसारनाय आरम्भ जादों। आफाद दानायनि उनावनो पिटिसिनि बै समाव जि आन्दलन उदायासलनि थाखाय जि आवाज जादोंमोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानेश्वर बसुमतारी कनकेश्वर नार्जारी बिथांमोननि दैदेननायाव पिटिसिनि जि उदायासल जि सोमावसारनाय बा उदायासलनि जि दाबि बे दाबिखौ लानानै बै समाव एखे लोगो पिटिसि आरो एबसु जयै सोमावसारनाय बा भारतनि बै समनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीनो मेम'रेन्डाम होनाय बे हाबाफारिफ्रा जादोंमोन। दा बेखायनो कनकेश्वर नार्जारीनि जिखिनि राफोद आखाइजों राफोद मेलेमजों बर' हारि सिबिनायनि जिखिनि मोनसे आदर्श बिथाङा हारिखौ जेरैबायदि राजनैतिक भाबै माने गावनि अधिकारखौ लानानै थाङा। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटी, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिशन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुएल कटेज, माल्टी क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव
9101654758 9435011449 8473961382 8822935994 गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबाय बिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड इलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन